हाय हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि बे चैनेलाव गासिखौ बरायबाय। तो लोगोफोर आं दा थांगासिनो दं मुसलपुराव। दिनै समबाराव सानफ्रोमबो हाथाय जायो, समबार आरो बिस्थिबार। तो लोगोफोर गोबां मानसियानो सोङो लामा सामाफोराव लोगो मोनब्ला जे डिसि अफिसा बबेजों, डिस्ट्रिक्ट सेन्टार अफिसा बबेजों, मुसलपुरनि डिटिअ अफिसा बबेखिनियाव दं बा बाक्सा डिस्ट्रिक्टनि कर्टआ बबेयाव दं। तो लोगोफोर बैफोरबायदि मानसिफोरनि थाखाय स्पेसियली बे भिडिअखौ बानायनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो आं सानो बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेबाबो इनफरमेटिभ जागोन आरो नोंथांमोना एसेबाबो हेल्प मोनगोन होननानै। तो लोगोफोर फै जों भिडिअखौ जागायदिनि। तो लोगोफोर नै जों दा बाथौफुरि मोनफैबाय। बेयो बाथौफुरि सक। नै बिथिंजाय हाथाय जायो सानफ्रोमबो फुङाव आरो मोनाबिलियाव हाथाय जायो बेवहाय। तो जों बेनिनो सोनाबजों थांनांगोन, बे सकनि बे सारि सकनि जों सोनाबजों थांनांगोन मुसलपुर मोनहैनो थाखाय। बेनिफ्राय नै जाबाय बाथौफुरि बड' एकाडेमि हाई स्कुल आरो बेनि खोलाजों दं बाक्सा डिस्ट्रिक्टनि स्पर्ट्स कमप्लेक्स। नै बेनो स्पर्ट्स कमप्लेक्सआ, बेयाव गोबां रोखोमनि खेला जाबाय थायो। नोंथांमोना बै गेटखौ मोजाङै नायना ला, अब्ला नोंथांमोना सिनायगोन स्पर्ट्स कमप्लेक्सआ बबेखिनियाव दंबा बबेयो। बेनिफ्राय जों ससे फैनानै सोनाबजों ससे फैनानै जों बेयाव मोनसे मन्दिर मोनगोन। बेनो जाबाय बाथौ मन्दिर, बाथौफुरिनि बाथौ मन्दिर बियो। बेयाव मेलाबो जायो जानुवारिनि 28-29 तारिखनिफ्राय फेब्रुवारिनि 5-6 आलासि जायो। मेलायाबो गिदिरानो जायो बेवहाय। नोंथांमोना नायदो, आं एसे जुम खालामनानै देखायनोसै मन्दिरखौ। मन्दिराबो जोबोद समायनाखा। तो बेनिफ्राय एसे सोनाबजों फैबावनानै जों मोनसिगोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि जुडिसियेल कर्टखौ। बै नुहुरनाय बिल्डिंआनो जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि जुडिसियेल कर्ट। नोंथांमोना लामाफोराव लोगो मोनब्लाथाय गोबाङानो सोङो, गोबाङानो मिथिया बे कर्टआ बबेयाव दं। बेयो बाथौफुरियाव दं, बाथौफुरिनि डिसि अफिस खाथियाव दं। नोंथांमोना मोजाङै नायनानै ला, नैबे गेटखौ बेयाव लिरनाय दंखायो डिस्ट्रिक्ट जुडिसियेल कर्ट होननानै। तो लोगोफोर बेनिफ्राय जों फैबावनानै मोनसिगोन डिसि अफिस आरो एसपि अफिस। नै बेनो जाबाय डिसि अफिस आरो एसपि अफिस। नै बेयाव लिरनाय दंखायो एसपि अफिस। आरो नै बिथिंजाय दं महात्मा गान्धीया जिरायनानै दं नै बिथिंजाय। तो लोगोफोर जों दानिया बाथौफुरिखौ बारबोबाय। नै बिथिंजाय दुब्लिबारियाव मोनसे लामा मोनगोन। लामाया एसे गाज्रि दै बिथिंजाय, तो थेवबाबो बिथिंजाय बारस'नाय जायो, ओंखायनो आं बिथिंजाय फैबाय। बिनि साहाजोंबो मोनसे लामा दं, नाथाय एसे गोजान जायो बिथिंजाय, ओंखायनो आं बिथिं थाङासै। आं साइकेलजोंसो फैदों नालाय, ओंखायनो आं बिथिं थाङासै। स' आं बिथिंजाय लामा गाज्रिबाबो फैबाय। तो लोगोफोर जों फाइनालि मोनफैबाय मुसलपुर टाउनखौ। बेयो मोनसे फिसा टाउन, बारा गिदिर नङा, दासो एसे डेभेलप जाहांदों। तो लोगोफोर नै बेयो जाबाय दुर्गा मन्दिर। बैयाव दुर्गा फुजा जाबाय थायो। आरो नै बेयो शिव मन्दिर, बेनि उनथिंजाय दुर्गा फुजा जायो। आरो दाख्लैसो बेयाव हिमन्त बिश्व शर्माया फैनानै थांखांबाय स्कुटि राननो थाखाय। हेलिकप्टार लानानै फैदोंमोन, हेलिकप्टारखौ नैबेयावनो बाहोदोंमोन। तो लोगोफोर जों दानिया हाबनोसै मुसलपुर टाउनाव। मुसलपुर टाउन गेजेराव जों हाबबाय। नायदो लोगोफोर, दासो एसे डेभेलप जाहांदों, दखानफोरखौ दासो एसे जौगाहोहांदों। तो लोगोफोर बेनो मुसलपुर टाउना। नायनानै ला नोंथांमोना फैफेराखैबा। गोबां गोजान गोजान मानसिफोरा फैफेराखै, खाथिनियाथ' मिथिखागौ, थेवब्लाबो आङो मिथिबाय। बैयाव मोनसे रेस्टुरेन्ट गोदान खुलिदों, बारा गोबाव जायाखै, मास मोननैसो जाबाय जानांगौ। बे रेस्टुरेन्ट गोदान, नोंथांमोना फैयोब्ला बेयाव हाबनानै जालांनो हागोन। ओमफ्राय दा आं लोगोफोर नैबे सेन्टाराव दं। सेन्टार माने मुसलपुर टाउननि गेजेराव दं, बैथिंजाय खोलाहा। आरो नै बिथिंजाय सानजाहा, बिथिंजाय आं दानि फैदोंमोन, बे लामाजों फैदोंमोन आङो।
बे लामाजों फैदोंमोन आं दानिया बैथिंजाय साहा आरो नै बैथिंजाय खोलाहा जायो। बेनिफ्राय जों बिथिं थाङोब्ला बिथिं खोलाहा दै खोलाहाजों थाङोब्ला जों डाइरेक्ट कदमतल आरो बरमा मोनहैगोन आरो बिथिं साहाजों जों थाङोब्ला निकासि मैनाफुख्रि दारागाव आरो जोंहाय सकि मोनहैगोन। थ' लोगोफोर जों बिदिब्ला जों खोलाजों फैबाय जेथिंजाय जों बरमा थांग्रा लामा जों बिथिंजाय फैबाय। बै सिगाङाव मोनसे पुलिस चेक पइन्ट दं बिनिनो सोनाबजों डिटि अफिस दं जेरावहाय ड्राइभिं लाइसेन्स बानायो। बे डिटि अफिसा नै पुलिस चेक पइन्टनि सोनाबजों दं। नैथिंजाय हाबलांबानो नोंथांमोना मोनगोन डिटि अफिसखौ। ससेल' थांनांगौ बारा गोजान नङा। बेनिफ्राय दहाय आं जेथिंजाय फैदोंमोन जेथिंजाय बाथौफुरि बा डिसि अफिस थाङो बेयो नैबे लामायानो। पुलिस चेक पइन्टनि सानजाजों थांब्लानो जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि कर्ट एबा डिसि अफिसखौ मोनहैगोन। बेनिफ्राय आं दहाय बुंदोंमोन हिमन्त बिश्व शर्माया स्कुटि राननो थाखाय फैदोंमोन हेलिकप्टार लानानै। नैबेयो बेनिनो गेटखौ दाबो सिफायथ'वाखै। जों बेनि ससे थांनानै स्कुल मोनगोन बे जाबाय मुसलपुर हाई सेकेन्डारि स्कुल। मिटिङा बेवहायनो जादोंमोन। हिमन्त बिश्व शर्माया स्कुटिखौ बेयावनो रानदोंमोन। बेयो मुसलपुर हाई सेकेन्डारि स्कुल। बेनिफ्राय जों ससे फैनानै मुसलपुरनि स्टेट बेंकखौ मोनसिगोन। नैबे नुहुरनाय बिल्डिङानो मुसलपुरनि स्टेट बेंक। आगोलहाय बियो गुबुन दाबसे जायगायावसोमोन जेरावहाय जों दहाय हेलिकप्टार बादों होन्दोंमोन बेनि साहाजोंमोन स्टेट बेंकआ आगोलहाय, नाथाय दा बेखौ सोलायनानै नैबेथिं लानानै फैबाय। बै जाबाय मुसलपुर हाई सेकेन्डारि स्कुल आं दहाय खोन्थाबोनाया आरो नैबेयावनो मिटिङा जादोंमोन। थ' लोगोफोर जों दाना फैफिनबाय साहाजों मुसलपुर टाउननि साहाजों थांफिननोसै जोङो। हाथायाव थांनो थाखाय जों बिथिंजाय थांनांगोन साहाजों दहाय जों जेथिं फैदोंमोन। थ' लोगोफोर जों मोनफैफिनबाय नैबे मुसलपुर टाउननि गेजेराव। आगोलावहाय हाथाया बै आं दहायो हेलिकप्टार बादों होननाय जायगायावसोमोन, नाथाय बेखौ सोलायनानै साहाजों दुब्लिबारियाव लानानै थांबाय। बैथिंजाय दं हाथाया आं दा नोंथांमोननो देखायगोन। आरो नैबे जाबाय मुसलपुर टाउननि बा मुसलपुरनि सिभिल हस्पिटाल डक्टर रबि बर' 200 बेडेड सिभिल हस्पिटाल बियो। बेखौ मुसलपुर टाउननिफ्राय एसे साहाजों फैबानो नोंथांमोना नुगोन। बिल्डिंखौहाय मोजाङै नायनानै ला अब्ला नोंथांमोना सिनायगोन। थ' लोगोफोर जों दानो थांदिनि मुसलपुर बाजाराव। बेनिफ्राय नैबे जाबाय मोनसे सक, बेखौ बेलगुरि सक होननानै बुङो। बेनिफ्राय जों सोनाबजों थांबानो हाथायखौ मोनहैगोन। बेयाव सारि सक जायो। बे सारि सकनि सोनाबजों थांबानो जों मुसलपुर बाजारखौ मोनगोन। बिथिंजाय लामाया एसे गाज्रि। लामाया मोननै, साहाजोंबो मोनसे लामा दं नाथाय बिथिं गोजान जायो, बेनिखायनो आं नैथिं फैबाय। स' बेनिफ्राय नैबे लामाजों हाबलांबानो मुसलपुर बाजारखौ मोनगोन। थ' लोगोफोर नैबे न'आ जाबाय सिनेमा हल। मिनि सिनेमा हल जागोन होननानै खोनादोंमोन बे न'खौ, नाथाय बारजों थिंफोरा बुफायलांजाजोब्बाय आरो बायनानै दङ। दासो रिपेयार खालामफिनदों। सिनेमा हल जायोबाथ' मोजांमोन जोंनि थाखायनो, बर' सावथुन मुलुगफोरनि थाखाय मोजां जागौमोन। दाबो जेबो नङा, रिपेयार खालामबाय दं, उनावहालागै जागोन। दा जों थांनोसै हाथायावसिम। थ' लोगोफोर जों दानिया फाइनालि मोनफैबाय मुसलपुर हाथायाव। स' बेनो जोंनि मुसलपुर हाथाया। नोंथांमोना नायनानै लादो मुसलपुर हाथाया माबोरै। थ' बिदिब्ला जों फैदो साइकेलखौ दोननानै हाथायसिम हाबलांदिनि। स' साइकेलखौ बेयावनो दोननोसै। बेनिफ्राय जों हाथायसिम थांगोन। ताला मारिनानै लानोसै। तालाखौहाय मारिबाय। दानिया जों हाथायसिम थांदिनि। थ' लोगोफोर जों दा हाथायाव फैबाय। दानिया जों नांगौ बुस्थुफोरखौ लाहैनोसै। गिबियावनो ग्राउन्ड कानि लाग्रोनि। जोंहा रानिंनि थाखाय मोनसे ग्राउन्ड कानि नांगौनो बिहरफादों, बेखौनो लायनो थांदों।
Kanya sana ground kan sekolah Tuh logober आंनि एसामिस रायलायनाया बारा मोजां नङा बेनिखायनो नोंथांमोननिसिम sorry for that Tuh logober जों दानिया ग्राउन्ड कानिखौ लानानै फैबाय बिथांमोना 250 बिदोंमोन नाथाय आं खमायनानै 200 लानानै फैबाय थ' दानिया जोङो मोनसे बुस्थु लायबोनो थांबावदोंनि बेनो जाबाय हास'ग्रा खरद नोंथांमोनाबा मा बुङो नाथाय जों खरद होननानै बुङो हास'ग्रा जे दंफां बा औवा हास'यो बेजों दा बेखौ नांगौ जादों बेखौ लानानै थांदों दानिया जों हास'ग्रा एबा खरदखौबो मोनबाय बिथाङा 100 होनदोंमोन नाथाय 90 टाकायाव हरगोन होननायखाय 90 टाकायावनो लाबाय लोगोफोर जों दानिया गासिबो बुस्थुखौ लाजोब्बायानो नाथाय मोनसेल' बुस्थु दं बेनो जाबाय अमा बेदर बाजाराव फैनानै अमा बेदर लाङाबो बोरै जानो लोगोफोर बेनिखायनो अमा बेदरखौ लानोसै जों दानिया नै अमा फानग्रासिम मोनफैबाय बेवहाय अमा बोरमा दाउ गासिबो फानजोबो दानिया जों अमाखौ लादिनि मालिकनिफ्राय जों अमाखौ लाबाय लोगोफोर जों दानिया गासिबो मुवा बेसादखौनो लाखांजोब्बाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथाङा आंनि भिडिअफोरखौ नायनो हायो लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबबाय जै बर' बिमानि जै बर' हारिनि